ओमफ्राय अमा बिबु बिथैखौ आङो नै बाराखौ बानो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनै गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहोनो थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आं भिडिअखौ नायगोन ओमफ्राय नै मादैया 500 लादोंलै 500 मा लायनो नागिरदों आं दखानाव आंहा दिनै दखान गैयाना ओमफ्राय आदैयाबो मालाय अफिस गैयानो दिनै आदैजों आंजों थाबायनो हानाय बिराद गोथाव बुस्थु लायनो नागिरदों दा नायलांबाय थादोल' लोगोफोर सौहैबा देखायफिनसै आङो सोरनि सुइटार गानलायनाय बोरमा बे आइ गथ' सोरनि बियो आइ नालाय बिफा सुइटार गानलायनाय नोंसोरखौ खेबा दे आङो जों लागो आरो माथो जों लागो खोदोमथलानि लागाव बिराद मोजां मोजां अमा बेदर फानखायो जोंना लकेल औ नैबेना गैयाथ' हिनजाव आं कन्टेक्ट खालामना होगोन जाम्बालाय लायोबा खोनाबाय कन्टेक्ट खालामना होगोन आङो कन्टेक्ट नाम्बारल' होना हो आंनि माबायाव स्क्रिनाव दे बिबु बिथाया हरदो मा एसे लांसै नै लाबोबाय बिबु बिथै लाबोबाय बेदर मोजां एसे लाबोबाय दा माजों संनाय जायो नायनोसै दिनै गोजांनायनि गुदुं संना जाथांसै आं बे बासरखौनो जि जानो लुगैनानै दं बेखौ जानो अमा बेदर लायदों आं हा गोरानया गोथाव जायोलै बासर नंगौना नङासो दाउट थालायलांबाय आंहा हाग्रायावसो लांफैदों लोगोफोर बिराद बासर जानो लुगैदों आं अमाजों बासरजों खोरो जानांगौ बे गोरलैखौबो होनांगौलै आदै बिराद गोथाव मोनजायो पिस्तल आंना बासरा पिस्तलसो था होनलायनाय मारै हागोनथाय आङो ओरै आयु माइदि दङ जिनो हाख'नो हालायलाया बा जा मोजां रुइगोनलै बियो बिदि हाग्रोना लानोसै आं आयु खाल्थाक होनलायलायदों आयु नै लोगोफोर मादैया जा दुखु गोनां दिनैहाय मिथिगौ ओंख्रि संनो बेदर जगार खालामजोब्बाय ओमफ्राय मा जादों मिथिगौ गेसा जोबना होबाय नालाय मोनसे लागायबाय गेसाथ' दंखायो गेस लागायनाया मा जाखो गेस थिंखियानो लिकसो माने जै अन खालामबाथाय स' दै गलायलायनाय माने लिक ओमफ्राय मा उफाय मादैया दिनै अदाबावसो ओंखाम ओंख्रि संनांसिगोन खम जारला थानावबा मान लागाय मोन्देर लानानै फैजोबखादों मादैया दिनै सुदै आसोलै रुनानै लानोसै नै गैया मादैया बाहेरायावसो संनांबाय आरो हा गल्द' होनलायनाय रुथारबाय नै आं मोजां रुबावगोन सुरु खालामलायबाय संनाय खावनायनि अमाजों बासरजों संग्रोनोसै हाबनांगौ नालाय बेदरफोरखौबो बारा बुरजा होयाला जाब्रां मस्ला मस्लि देबायहाय आङो बासराव होनो बासर होनोसै आङो बासर जेबो सेमब्र' दै होबाय लोगोफोरनो नै मोनबाय लोगोफोर आंना बासरजों अमाजोंआ नाथाय आं बिदिनो ग्रेभि संबाय नै लदब खांनोसै हटकेसआव सोनानै दोनसै नै अमा लागायलायबाय अमा बिबुखौ अदाबावनो दिनै
Wow. दै होनोसै आङो फोर मोनबाय आंना अमा बिथैया फोर मोनबायना ओमफ्राय टेस्ट खालामनो लुगैनाया हाथारला आङो नुदों हेल' सोनाफोर नै जानोसैलाय मादैया ओमफ्राय ओंख्रियाथ' नै मा होनोमोनलाय बासरजों अमाजों आरो अमा बिबु बिथै एवनाय ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि भिडिअखौ ओमफ्राय आक्रमन खालामसै मादैया ओमफ्राय अमा बिबु बिथैखौ आङो नै बाराखौबानो गोलाव गोलावसो होखादों आङो अमा बायनायावबो जि इन्टारेस्ट जाखादों फाग्लाफोरजों नै लोगोफोर गोलाव गोलाव जाथारनांगौ नोंनोबो गोलाव गोलाव होदों आं आदै जादों नोंहाबो ओंखामजों जानो हाया ओंखाम जानायनि सिगां एसे जाग्रोनोसै आं गुदुं दासो मोनदां अरदाबाव संजोबनाय ना अरदाब मोनसेल' नेयै नेयै संबाय आं गेसखौबो लायबायमोन लायनायालाय यामी बहुत अच्छा बिराद गोथाव टेस्टि यामी ओमफ्राय बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो बासर ओंख्रि मोनजादों लोगोफोर बासर आरो गुदुंथार बासर ओंख्रि गोथाव जादोंथ' आरो बांगाल सायो अमाया दिसिसो लोगोफोर मालाय अमा फानग्राफ्राबो आंनि भिडिअ नायो नालाय दाना सोंखायोसो गोदाना गोदाया बिदि होननानै इन्टारेस्ट खालामो आंजों बयबो इन्टारेस्ट मोनो बांगाल सारो बासर न'नि खाथिनि लोगोफोर बासरा जानो जानो होननानै दिनैसो मोनजादों बांगाल सारि
मानाखैना बासरा मानाखै लोगोफोर बासरा बासरनि अमा बेदरखौ एसेल' लाबाय आं एसेल' खादों एसेल' लानो माने बरिया गोथावखादा अमा बिथै जायैया जि गोबावसोमोन दिनैसो जालायबाय sonapwr भिडिअ'आ गोबाव जायो अब्ला आं नोंसोरजों गासैखौबो जाजोबला एसेयावनो फोजोबसै